হুইজে কক্টমানি বিসিংতি চাসালো কমলচরা থানানি পুলিশ তে বিএসএফ জাওয়ানরनि थालायजाक साइटंमुंगो कमलचरानि आदमपुर आमचाइनि काइसा नोगो मानजाखा हा बिसिंगो फबजा काइचसा द्राम बिसिंगो 430 केजि सिदि गोरान पार्टीमुंनि यागुलो नकफां हासिना बेगमनि मुंगै एनडीपीएस केरंगो एफआईआर नाहारै जायतगै नायतुमुंगो अंखरका पुलिस त्रिपुरा हास्टेनो ड्राग्स फ्री हास्टे सिनामनानि हास्टेनि गोजा मन्त्री अक्रा बिप्लब कुमार देबनि नाहार मुंनो बसकांगो तनै चासालो फेकजोंनि मानिखनि नायतुमुंगो अंखरै गाहाम मानमारि मानखा कमलचरा थानानि पुलिस हुइजा कक्टमानि बिसिंति चासालो कमलचरा थानानि पुलिस ते बीएसएफ जावानरनि थालायजाक साइटं मुंबाय कमलचरानि आदमपुर आमचाइनि काइसा नोगो मानजाखा हा बिसिंगो फबजा काइचसा द्राम बिसिंगो 430 केजि सिदि गोरान पार्टी मुंनि यागुलो नकफां हासिना बेगमनि मुंगै एनडीपीएस केरंगो एफआईआर नाहारै जायतगै नायतुमुंगो अंखरका पुलिस कक्टमाव साइमानका फासालो बीएसएफनि थानि हुइजा कक्टमा सकपाइमानि कमलचरा आदमपुर आमचाइनि हासिना बेगम मुंगै खरसा बरकनि नोगो गोबांमा मारिनि सिदि गोरान हुइजाक दङ हनै कक्टमा मानखिनो चासाल फुंनि दामजिसा जराव कमलचरा थानानि पुलिस ते बीएसएफ जावानरनि थालायजाक साइटं मुंबाय कमलचरा आदमपुर आमचाइनि हासिना बेगमनि नोगो रेड फ्लाइके पुलिस फियाबा बिनि नकनि काइसा थायो फानो सिदि गोरान नायतुगै तिख्लाय मानलिया पुलिस बायथागो नक बिसिंनि हा खुरै नायमानि यागुलो हा तलाव फबजाक मानखा काइचसा द्राम बिसिंगो सुपुंगै दाजाक सिदि गोरान काइचसा द्राम बिसिंगो दङ 430 केजि सिदि हातिओ अपनि हाति दर 25 लाख नि स्लाइबो गोबां अंनाय बाकी और पुलिस का बाकी पुलिस का रेप आ जाओ अलग है साफ तो अरे कैप मार गई साफ का कैप ले कैप दो पार्टी मुंनि यागुलो नकफां हासिना बेगमनि मुंगै एनडीपीएस केरंगो एफआईआर नाहारै जायतगै नायतुमुंगो अंखरका पुलिस ब्यूरो रिपोर्ट चिनी खरां।